बर' फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां ओंखारनानै फैबाय। डिपार्टमेन्ट अफ स्कुल एडुकेशन आसामा होदों बे मोजां खौरांखौ बर', गार', मणिपुरी आरो हामार मिडियामनि थाखाय फोसावनानै होदों स्पेशल टेट 2026 आरो बेयो एलपि आरो इउपि सेक्सननि थाखाय जागोन। बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ। गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन, बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेयावहाय फोरमायखानाय बायदि एग्जामनि मुङा जाबाय स्पेशल आसाम टेट एलपि आरो इउपि सेक्सननि थाखाय अर्गानाइज खालामदों डिपार्टमेन्ट अफ स्कुल एडुकेशन आसामा। क्वालिफिकेसन महरै थानो नांगोन 12 पास जानांगोन, लोगोसे ग्रेजुएसन, डिएलएड, बिएड आरो बिएलएड थानाय जायोब्ला नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। एप्लाइ मडा जाबाय नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो नांगोन। एप्लाइनि फिस महरै नोंथांमोना 300 निफ्राय 550 रुपिससिम होनो नांगोन होननानै बुंदों, नाथाय बेयो केटेगरि वाइसआवहाय। स्टार्ट डेट महरै नोंथांमोना 7 जानुवारि 2026 निफ्राय बेखौ थामहिनबा मैयानिफ्राय बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन आरो लास्ट डेट महरै थागोन फैगौ 7 फेब्रुवारि 2026 सिम थागोन होननानै बुंदों। एप्लाइ खालामनायनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया महरै बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होनाय बायदिब्ला जायफोर बिथांमोनाखि लयार प्राइमारि थामहिनबा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सेक्सननि थाखाय एप्लाइ खालामगोन बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो बेवहाय फोरमायखानानै होनाय बायदिब्ला बिथांमोना खमैबो 50% मार्क्स लानानै हायार सेकेन्डारिखौ उथ्रिनाय जानांगोन होननानै बुंदों। लोगोसे 2 इयार्सनि डिएलएड थामहिनबा डिप्ल'मा इन एलिमेन्टारि इडुकेसन लानाय जानांगोन होननानै बुंदों। लोगोसेनो जायफोरानोखि 4 इयार्सनि बिएलएड थामहिनबा बेचलर अफ एलिमेन्टारि इडुकेसन दङ, बिदिब्ला बैसोर बायदि सुबुं बिथांमोनाबो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बेबायदिनो जायफोर बिथांमोनाखि आपार प्राइमारि थामहिनबा क्लास 6 निफ्राय क्लास 8 सेक्सनावहाय एप्लाइ खालामगोन, बिदिब्ला बिथांमोना खमैबो ग्रेजुएसन कमप्लिट जानाय जानांगोन, लोगोसेनो 2 इयार्सनि डिएलएड थानाय जानांगोन होननानै बुंदों। आरो जायफोर बिथांमोनानोखि ग्रेजुएसनावहाय 50% मार्क्स लानानै बिएड लानाय दङ, बिथांमोनाबो बिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। लोगोसेनो पोस्ट ग्रेजुएसनावहाय 50% मार्क्स लानानै 3 इयार्सनि इन्टिग्रेटेड बिएड नङाब्ला एमएड लानाय दङब्ला बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय। दानिया फैदो एग्जाम सेन्टार्स। बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होखादों जे सासे केन्डिडेटआ मोनसेल' एग्जाम सेन्टारावहाय एग्जामखौ होनो हागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय नोंथांमोननो एग्जाम सेन्टार्सफोरखौ होनानै होदों। बे जाबाय काछार, डिब्रुगड़, क'क्राझार, कामरुप मेट्र', हजाइ आरो सनितपुर। स' बिदिब्ला नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव थानाय थामहिनबा खाथियाव थानाय एग्जाम सेन्टारखौसो नोंथांमोना बेवहाय नायनानै सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। दानिया फैदो बेवहाय एग्जामनि बाथ्राखौ एसे मोनथिनानै लानि। बेवहाय एलपि सेक्सननि थाखाय पेपार 1नि साबजेक्टफोरा जाहैबाय चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडाग'जि। लेंगुवेज 1आवहाय नोंथांमोना नोंथांमोननि बिमा रावनि आयदाखौ बेवहाय बासिनानै लाब्लानो जाबाय। बे जाबाय बड', गार', मणिपुरी आरो हामार। लेंगुवेज 2आवहाय नोंथांमोना इंराजिखौ लानो नांगोन। बिदिनो मेथामेटिक्स आरो इनभाइरनमेन्टेल स्टाडिज। बेवहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ नोजोर होब्लानो जाबाय जे बेवहाय जेनिबो थाखाय बेवहाय नेगेटिभ मार्किं थानाय नङा होननानै बुंदों। आरो बेबायदिनो आपार प्राइमारिनि पेपार 2नि साबजेक्टफोरा जाहैबाय चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडाग'जि। लेंगुवेज 1आवहाय बेवहाय गावबा गावनि बिमा रावनि आयदाखौ लानो थाखाय खावलायदों। बे जाबाय बड', गार', मणिपुरी आरो हामार। बेबायदिनो लेंगुवेज 2 दङ इंराजि आरो बेनिनो मेथामेटिक्स साइन्सजों लोगोसे नोंथांमोना नङाब्ला ससियेल साइन्सखौ जायखिजाया मोनसेखौ बासिनानै नोंथांमोना लानो हागोन होननानै बुंदों। बेयावहाय एप्लाइ खालामनो थाखाय एप्लिकेसन फिस होनो नांगोन होननानै बुंदों। आरो बे केटेगरि लानानै फिसआ गुबुन गुबुन। बे जाबाय जेनेरेल केटेगरिनि थाखाय 550 रुपिस आरो बेबायदिनो एससि, एसटिपि, एसटिएच, अबिसि, एमअबिसिनि थाखाय 450 रुपिस आरो बेबायदिनो पिडब्लिउडि पिएचनि थाखाय फिजिकेलि हेन्डिकेपनि थाखाय 300 रुपिस जागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय नोंथांमोना मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ मोनथिनानै लानाया जोबोरै गोनां। बे जाबाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेटआ जादोंमोन थांनाय 7 जानुवारि 2026 निफ्राय लानानै लास्ट डेट महरै थागोन फैगौ 7 फेब्रुवारि 2026 सिम थागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बे दानसेनि गेजेरावहाय बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय। दानिया बेखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै डाइरेक्टनो डिपार्टमेन्ट अफ स्कुल इडुकेसननि जि अफिसियेल वेब पर्टेल बेवहाय नोंथांमोना बेबायदि थांनो हागोन। आरो बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो बेवहाय रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। आरो बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों रेजिस्टार दङ, बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनाय लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्ट पेज खेवनानै फैगोन। आरो बेवहाय माखासे इनस्ट्राक्सनफोर होनाय दङ, बेवहाय नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामनानै लाग्रोबानो जाबाय। बेनि उनावहाय नोंथांमोना लगइनआव थांनानै लगइन खालामदो आरो मेन फर्मखौ नोंथांमोना बेबायदि फिलआप खालामनानै लानो हागोन। बेनि उनावनो नोंथांमोना अनलाइन पेमेन्टखौ खालामनानै साबमिसन खालामनो हागोन। अब्ला नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारि बेयो जानानै फैगोन। आरो बेनि उनावनो नोंथांमोननि जि प्रसेस बेयो कमप्लिट जानानै थागोन।
स' बिदिब्ला आं बेनि गासै लिंकखौ नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डिसक्रिपसनाव होनानै होदों। नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै गासैखौबो नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।